दा बेयाव बड'फानि मुसुखाखौ बुफायनाय बा बेखौ बुख्लाबनाया जोंनि हारिनिनो जे मान आरो मर्यादा हारिनि जिखिनि आदर्श दङमोन हारिया जे मोनसे गोजौ लेभेलाव मोनहैबाय बेखौ जों गावखौनो गाव माने मा होनना बुङो जोङो नासयनानै लानाय जादों बा गावखौनो गाव जोङो आथिङाव दाननानै लानाय बायदि मोनसे थासारि जादों। बेयो थारैनो दुखुनांथाव जे जोंनि जिखिनि सामाजिक जिखिनि एसेट बा केपिटेल आरो जिखौ जोङो लुबाय बा दाबाय बा निर्माण खालामबाय बड'फानि मुसुखा गोजोनपुरियाव बा गुबुन गुबुन जायगायाव बेबायदि जिखिनि थासारि नुदों बियो थारैनो अबेबा मुसुखाखौ देख्लाबनाय अबेबा पार्कखौ जरजबस्ति देखावनानै खुलिनाय बहाबा जरजबस्ति हाबनाय आङो थोंजोङै रावखौबो थांखिनो नागिराखै। समाजाव बेबायदि नेचारनि माखासे सुबुं थायो नाथाय जोङो संजम आरो धैर्यनि गेजेरजों आवगायनांगौ। थासारिया एखे थाबाय थाया जेब्लाबो बेयो परिबर्तन जायो आरो बेखौ गोसोआव लानानै सम आरो थासारिजों बयबो गोरोबनानै सोलिनाया बयनिबो बिबान। दा बेयाव बड'फानि मुसुखाखौ बुफायनाय बा बेखौ बुख्लाबनाया जोंनि हारिनिनो जे मान आरो मर्यादा हारिनि जिखिनि आदर्श दङमोन हारिया जे मोनसे गोजौ लेभेलाव मोनहैबाय बेखौ जों गावखौनो गाव माने मा होनना बुङो जोङो नासयनानै लानाय जादों बा गावखौनो गाव जोङो आथिङाव दाननानै लानाय बायदि मोनसे थासारि जादों। जाय बड'फाखौ जोङो महान बेक्ति हिसाबै बिश्व दरबाराव लांनो नागिरदों जेराव जोङो गोदान दिल्लीयाव बड'फानि मुसुखा गायसनबाय बिथांनि मुङाव जोङो लामा बेखेवबाय बे बड'फाखौ दिनै जोंनि जायगायाव जोंनि न'आवनो जुदि सोरबाया जुदि खथि खालायोब्ला देख्लाबोब्ला बिनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव गैया। मुर्ति देख्लाबनाया गिदिर बाथ्रा नङा खिन्थु बे मुर्तिया सोरनि आरो बे मुर्तिखौ मानो देख्लाबखो थारमाने बड'फाखौ सोरबाया बा बबेबा श्रेणियाव बेखौ माने धंस' खालामनो नागिरनायनि बेबायदि मेन्टेलिटिया माने फैदों नामा आरो बड'फाया सोरनि इनाय आरो खहा खालामदों। बड'फाया दुलाराय बर' फरायसा आफादनि बेक्ति सम्पति नङा। बड'फाया बर' हारिनि आदर्शनि महान बेक्ति। दिनै जुबिन गार्ग रुंसारि जानायनि उनाव सारा आसाम नाङै जे मोनसे आबेग सेन्टिमेन्ट जादों भुपेन हाजरिका थैनायनि उनाव जिबायदि मोनसे आबेग आरो सेन्टिमेन्ट जादोंमोन बा बेबायदिनो महान बेक्तिफोर बड'फा थैनायनि समावबो बेबायदि माने सेन्टिमेन्ट आरो इमसना बर' हारियाव जादोंमोन। लोब लोब बर' हारियाव मोनसे जावरिखांनाय आरो बड'फा माने हरखाबै गैया जानायनि उनाव हारियाव मोनसे बे सेन्टिमेन्टआ द्र' जादों। दा बेबायदि बेक्तिखौ जुदि बेबायदि थासारियाव जोङो जुदि दोननो नागिरोब्ला बिथांखौ जोङो बिश्व मुलुगाव लांनो नागिरदों ना बिथांखौ जोङो धंस' खालामनो नागिरदों। आरो दिनै बर' हारिया थांना थागोन होनना बुङोब्ला बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायजों थांना थागोन आरो बड'फाया जेराव मुलुग दरबाराव थांगोन बर' हारिया बेयावनो सिनायथि मोनगोन। खारन बड'फाया बुंदोंमोन एबसुनि सोमावसारनायजों बर' हारिया सिनायजागोन आरो दिनै जों बुंगोन बड'फानि आदर्शजों जों जे हाबा मावगोन खौसेथिनि अनलायनाय गोरोबलायनाय गोजोन थासारि गायसननाय बेजों बर' हारिया मुलुग दरबाराव सिनायजागोन। आरो बड'फाखौ जोङो जुदि धंस' खालामनो नागिरोब्ला नस्थ' खालामनो नागिरोब्ला बेखौ लाजि फोनांनो नागिरोब्ला बिनिख्रुइ आरो दुखुनांथावसिन गैया आरो बे भद्र समाजनि सभ्य समाजनि हाबाफारि नङा होननानै आं सानो। बेखायनो बिनिफ्राय जों गोजानाव थानाया मोजां आरो प्रसासना बिनि सायाव एक्सन लानांगौ। जायानो मावा मानो जि बेक्तियानो जाया मानो गासैबोथ' मावा बेबायदि गासैनियावबो साननाय थाया सोरबा साफा सानैया बेफोर खामानिखौ मावदों आरो सानस्लाबनो हायियाव बेफोर खामानिखौ मावदों होननानै आं सानो। बेखायनो बिनिफ्राय गोजानाव थानाया मोजां। गोजोन्थों।